खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय फिफा बुहुम काप एबा फिफा वर्ल्ड काप 2026 आव आर्जेन्टिनाया इजिप्टखौ 3 गल सोनानै क्वार्टार फाइनालाव सौहैनो हाबाय। मख'जाथावदि सोलिफुबाय थानाय फिफा वर्ल्ड कापनि मैयानि जानानै थांनाय एबा मैया मंगलबारखालि 16 राउन्डआव इजिप्टखौ 3 गलाव फेजेननानै क्वार्टार फाइनालाव सौहैनो हायो। इजिप्टनि 2 गल सोनायनि उनाव आर्जेन्टिनाया 3 गल सोनो हायो। बेनि उनाव क्वार्टार फाइनालाव सौहैनो हायो आर्जेन्टिनाया। राजस्थाननि श्री गंगानगर जिल्लायाव सासे 13 बोसोर बैसो सिंनि हिन्जावसाखौ लांखारनाय आरो जिनाहारि खाग्लोबनाय जाथायजों लोब्बा थानाय सा 18 दायनिगिरिफोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव एरेस्ट खालामदों आरो गाग्लोबनाय जादों। ससियेल मिडियायाव फोसावनाय भिडिअआव नुनो मोननाय जादों दि माखासे दायनिगिरिफोरखौ पाब्लिक एरियाफोराव लानानै बुनाय जादों, जेराव सासे 13 बोसोर सिंनि हिन्जावसाखौ इ-रिक्सा सालायगिरिया लांखारनानै गोबां हटेलफोराव लानानै थाङो, जेराव बेखौ 5 साननि गेजेराव सा 30निबो बांसिन सुबुंफोरा आथोनारि सोमोन्दो लाखिदोंमोन होनना अजद मोननायनि बेलायाव दायनिगिरिफोरखौ रायजो राजाफ्रा गाग्लोबनानै बुदों। मुंदांखा सरायघाटनि गोजाम दालांआ फैगौ 13 जुलाइ खालारनिफ्राय दान मोननैनि थाखाय बन्द थागोन। सरायघाटनि गोजाम दालांआ टेकनिकेल इस्युनि थाखाय बन्द थागोन। बे बाथ्राखौ कामरुप जिल्ला कमिशनारआ मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायो। बे दालांआ 13 जुलाइनिफ्राय फैगौ 15 सेप्तेम्बरसिम बन्द थागोन। बे थांखिखौ दालांखौ बानायनो थाखाय लानाय जादों। रेल बिफानजों जानाय मोनसे मेलाव गोजाम दालांनि सायाव गोबां जेंना दं होननानै मिथिहोनाय जादों। बेनिखायनो बे दालांखौ थाबैनो फोसाबनो गोनां जागोन। रायजो राजाफोरनि थाखाय माखासे जेंना नुजाथिगोन, जेराव थांलाय फैलाय हान्था मेलानि थाखाय। खौरांगिरि मेलाव पुलिस लेङाइ कमिशनार ट्रेफिक जयन्त सारथि बर'आ नुजाथिदोंमोन। ट्रेफिक पुलिसआ सानफ्रोमबो बरागावनिफ्राय सांसारिसिम गारिफोरनि थांलाय फैलायखौ नोजोर होनाय जागोन। गिलिर आरो गोलाव जानथायनि गारिफोरखौ बायहाटा क्रसिंनिफ्राय कलिया बमरा फारसे थांनो होनाय जागोन। गोदान दालांनि गेजेरजों इमारजेन्सि सिबिथायनि गारिफोरा थांलाय फैलाय खालामनो हागोन। कुमार भास्कर बर्मा दालांनि गेजेरजों फिसा फिसा गारिफोरा गुवाहाटीसिम फैनो हागोन। बे नेमआ दिनै मोनानिफ्राय गोहोम गोग्लैगोन होनना मिथिनो मोन्दों। बेबाराव गुवाहाटीआव सोलिनाय ग्रीन बासनि हेंथायै गोख्रों। ग्रीन बासनि ड्राइभारा बासाव सिथाबना दोननो नांगोन ड्राइभिं लाइसेन्स। आगसि दिगजोंसो राजा लामायाव सोलिगोन बासआ। दासान्दि सा 16नि ड्राइभार लाइसेन्स दाननाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों, जेराव ग्रीन बासनि गोख्रैथि सालायनायजों गोबां सुबुंफ्रा जिउ खहा जानांबाय। बे बिथिंखौ नोजोर बोनानै ग्रीन बासनि सायाव गोख्रों आगान लादों। दासान्दि सा 16नि ड्राइभार लाइसेन्सआ केन्सेल जाबाय। जेबो रोखोमनि गारिखौ अभारटेक खालामनोबो आगदा दिगसिम थांनो हानाय नङा ग्रीन बासआ। ग्रीन बासखौ लाना गोख्रों जादों नोगोरमानि खुंथाया। बाक्सा जिल्लायाव PM अजय बिथांखिनि सिङाव गावसुंथा गथुमफोरनो राङारि अनसुंथाइनि चेक राननानै होदों। बाक्सा जिल्लानि मोन 21 गावसुंथा गथुमफोरनो 50,000 रांनि एककालीन राङारि अनसुंथाइनि चेक राननानै होदों। मैया अदालबारि रायजोआरि जथुम नब्लाङाव खुंफुङो चेक राननाय हाबाफारिखौ। बेंगालुरुआव सोमजिदों मोनसे दुखुनांथाव जाथाय। बिमा बिफानि गेजेराव नांज्लायनायनि जाहोनाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। बे जाथाया बयखौबो सोमोनांहोदों। बिफा शेखर आरो गथ'नि बिमा बिजय लक्ष्मीखौ हमनानै दासान्दि पुलिस बिफाना सोंथि खालामगासिनो दं। जाथाया जादोंमोन जेब्ला कर्नाटकनि यादगिरि जिल्लानि थागिबि शेखर आरो बिजय लक्ष्मीया 4 बोसोरसो सिगां जुलि जादोंमोन आरो 2 गथ' गोनां बिसि फिसाया गोबाव समनिफ्रायनो नांज्लायगासिनो दंमोन। 9 जुन खालि सानैनि गेजेराव दुंहाव बाथ्रा दान्थेलायनाय जादोंमोन। रागा जोंनानै बिमा बिफाया 11 दान जानाय फिसाज्लाखौ गाज्रियै बुदोंमोन। गोब्राब जोखोम जानाय गथ'खौ उनाव गोब्राब हालोदाव देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय जोबथारनायाव फाहामथाय होबाय थानाय समावनो गथ'आ जिउ गोमायो। बिजय लक्ष्मीया फोरमायनाय बायदिब्ला गथ'आ हरखाबै आहार दौबाय थानाय समाव बिसनानिफ्राय गोग्लैदोंमोन आरो जोखोम जादोंमोन होनना बुङो, नाथाय गुबै जाथाया बुनायनिसो अजद, जेराव बुनानैसो बेबादि जोखोम खालामदों होनना ओनसोलनि सुबुंफोरा अजद दिखांदों।
बड'लेण्ड फरायसा आफादजों खुंजानाय जगदय गोजौ फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै गोलोम बोथोरनि फोरोंथाय बादा कचिं केम्प बेखेवदों। सोलोंथाइनि फारसे गोसो गुदुं फरायसाफोरखौ थुलुंगा होनायनि थांखिजों क'क्राझाराव मैयानिफ्राय बेसेन नाङै गोलोम बोथोरनि फोरोंथाय होनाय हाबाफारिया जागायदों। बे फोरोंथायाव थाखो 10 नि फरायसाफोरा बाहागो लानो हागोन। क'क्राझार जिल्ला कमिटि, फकिराग्राम ब्लक कमिटि, BSU आरो लाइमोन BPFआ खुंफुङो गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाखौ क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम जगदय गोजौ फरायसालियाव गोलोम बोथोरनि बन्दनि समाव बेसेन नाङै सोलोंथाय मावबादाखौ बेखेवना होयो फकिराग्राम BTC बियाबनि MCLA एजामुल हकआ। तामुलपुर हाग्रा बिफाननि गोख्रों नाजानायाव आयेननि बेरेखायै दंफां हाग्रा मिल बोखांदों। तामुलपुर हाग्रा बिफाननि बेन्दोंआव थानाय गरेस्वरनि हरिजरायाव आयेन बेरेखा दंफां हाग्रा मिलखौ बोखांदों। तामुलपुर हाग्रा बिफाननि रेन्जार बाबुल ब्रह्म बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो आयेन बेरेखायै दंफां हाग्रा मिलखौ बोखांनो थाखाय गोख्रोङै सिग्रोमगासिनो दंमोन। नाथाय बिथांमोना बे आयेन बेरेखायै दंफां हाग्रा मिलफोरखौ बन्द खालामनो दोनदोंमोन। बेनि अनगायैबो रेन्जार बिथाङा बुंबावोदि दंफां हाग्रा मिलखौ आयेन बायदियै हाग्रा बिफाननिफ्राय गनायथि लानानै दंफां हाग्रा मिलखौ गायसननांगौ होनना फोरमायदों। बेजों लोगोसे दंफां हाग्रा मिलनि जायखिजाया आगजुखौ हाथाय बाजार फाननायखौ बन्द खालामोब्ला आयेन बेरेखायै दंफां हाग्रा मिल फसंथानाबो खमायगोन होननानै रेन्जार बिथाङा फोरमायदों। आयेन बेरेखायै दंफां हाग्रा मिल बोखांनायाव तामुलपुर रेन्जनि रेन्जार बाबुल ब्रह्मजों लोगोसे नावकाटा हाग्रा मावख'नि मावफारि आरो गान्धीबारि हाग्रा बिफाननि मावफारिया बिथांमोननि गोख्रों नाजानायाव जानानै थाङो होनना मिथिमोनदों। आसामाव क्रिएटिभिटि आरो डिजाइनिं गोहोआ जोबबाय नामा? मख'जाथावदि आसाम आयेन आफादनि गोदानै फोसावजानाय लग'आ समाजारि बिजोङाव गोसारनायनि उनाव AI जों बानायनाय होनना सावरायजानायखौ नुनो मोन्दों। जेराव समाजारि बिजोंफोराव गुवारै सावरायजानायनि माखासे सानफोरनि उनाव आसाम आयेन आफादा मावख'आरि महरै गावनि गोदान लग'खौ बेखेवदोंमोन। गोदान लग'नि डिजाइनाव असमिया सुबुंफोरजों सोमोन्दो थानाय गोबां नेरसोनफोर जेरै मोनसे मुंदांखा गान्दा, सरायघाट दालां, असमिया गामसा, जापि, साहा बिलाइफोर आरो डिजिटेल सार्कुइटनि दाथायफोर। गोबां असमिया सुबुंफोरा मुंदांखा असमिया नेरसोनफोरखौ सोफादेरनायखौ बाख्नायदोंमोन। नाथाय फारसेथिं बर' हांखोजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन ट्राइबेल हारिफोरनि नेरसोनथिफोरखौ गोदान लग'आव सोफादेरनाय जादिया जोबोद दुखुनांथाव होननानैबो बुंनो नांगोन। बेराफारसेथिं बे बिथिंखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन रोंगौथि गोनां सुबुंफ्रा गोदान लग'खौ AI जेनेरेट एबा गुबैथिनि आंखाल होनना समाजारि बिजोङाव सावरायजानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो बर'फोराबो गोबां मोजां मोनाखै एबा बर' हारिया बेनि फारसे मा बुंगोन। जेराव माखासे सुबुंफोरा बुंदोंदि बर'नि आर'नाइयाबो थानो नांगौमोन। बेबादिनो जाथायनि सोमोन्दै मावख'आरि बिथिंनिफ्राय जेबो मावख'आरि रोखाथि खालामनाय नुनो मोनाखै। BTC सोरखारा APDCLनो गोबां हाजार बिगा हाखौ हगारनानै होनो नागिरनायनि गोख्रों अल आसाम ट्राइबेल संघ BTR क'अर्डिनेशन कमिटिया तामुलपुर जिल्लायाव अल आसाम ट्राइबेल संघ BTR क'अर्डिनेशन कमिटिनि गाहाय मासिगिरि निरन्जन ब्रह्मनि मासि लानानै मोनसे मावफुं मेल जानानै थाङो। बे मावफुं मेलनि गेजेरजों माखासे गोनांथार आयदाफोरखौ लानानै सावरायनायजों लोगोसे थांखि लायो। बिथांमोना खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथियोदि BTR ओनसोलाव जनजाति हारिफोरा संबिधाननि अधिकार मोननायनि उनावबो बायदि रोखोमनि खैफोदजों गोबां मोगा-मोगि जानो गोनां जागासिनो दं। ट्राइबेल माहारिनि हानि रैखाथिया दासिमबो जाफुङाखै आरो मोनथायखौ जों दासिमबो मोनफुंजोबनो हायाखै। बेजों लोगोसे ट्राइबेल संघआ गोख्रों अजद होयोदि आथिखालनि हाग्रामा महिलारि दैदेननाय BTC सोरखारा हाजार हाजार बिगा हाखौ APDCLनि मुङाव हगारनो नागिरदों। जायनि जाहोनाव जनजाति हारिफोरा गावसोरनि हानि मोनथायखौ खोमानो गोनां जागोन। बे बेलायाव BTC आरो आसाम सरकारा ट्राइबेल वेल एन्ड ब्लक हायाव बायजोनिफ्राय फैनाय नन बन'फाइड सुबुंफोरनो हानि मोनथायखौ होनो नाङा होननानै दाबि खालामो। जुदि APDCLनो हाखौ हगारथारनो गोनां जायो अब्ला बे कारखाना गायसननाय समाव BTR ओनसोलनि थागिबि जनजाति सुबुंफोरनो 75% साख्रिनि सुबिदाखौ होनांगौ आरो गुबुन गुबुन जातिनि सुबुंफोरनो 25% रिजार्भ खालामनानै होनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामो। लोगोसेनो
बे कारखानायाव बायजोनिफ्राय फैनाय सुबुंफोरनो हानि मोन्थाय आरो बर्डनि मोन्थायखौ माब्लाबाबो होनो मोननाय नङा होननानैबो बुङो। बेजों लोगोसे बिथांमोना अजद होनाय बायदिब्ला बिटिसि ओनसोलाव फ्राय 4 लाख बिगा हाखौ ट्राइबेल नङै सुबुंफोरा दखल खालामनानै लादों। जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हाखौ दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारा थाबैनो एभिक्सन खालामनो नांगौ होननानैबो दाबि दिखाङो। फारसेथिं सिगांनि समावबो रामदेबनो गोबां हाजार हाजार हाखौ हगारनानै होदोंबाबो बिटिसि ओनसोलनि जाथि जनजाति सुबुंफ्रा जेबो मुलाम्फा जायाखै। गुबुन गुबुन जायगानि मानसिफोरखौ हाबफैहोनो थाखायसो जायगा हगारनाय जादों होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुङो। थांनाय हराव गसाइगावनि श्रीरामपुराव क'क्राझार हान्थामेला बिफान आरो हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनाय जानानै थाङो। सिग्रोमनायनि गेजेरजों हमनो हायो अन्थाइ रोगानाय गंब्रै डाम्पार गारि। रायजोनि हाग्रा बिफाननि मन्थ्रि बिथाङा बिथोन होनायनि उनावनो हाग्रा बिफानजों लोगोसे गोख्रों जादों क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफानाबो। बेबायदिनो थांनाय हरनि समाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुराव क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफान आरो हाग्रा बिफाना खौसे सिग्रोमो। सिग्रोमनायनि गेजेरजों श्रीरामपुराव धुबुरी फारसे थांबाय थानाय अन्थाइ रोगानाय गंब्रै डाम्पार गारिखौ हमनो हायो। हमनो हानाय डाम्पार गारिखौ फोरमान बिलाइ नायबिजिरनायजों लोगोसे लिरथायबो नायबिजिरनाय जायो। बेनि उनाव डाम्पार गारिखौ हगारनाय जायो। बेबायदिनो सम सम हान्थामेला बिफान आरो हाग्रा बिफाननि सिग्रोमनाया श्रीरामपुराव सोलिबोबाय थादों आरो उननि समावबो सोलिगोन। गुबुन फारसेथिं जायगारिफ्रा नांगौबायदि फोरमान बिलाइ गैया, बेफोरखौ हमनानै जुरिमाना फोनांनाय जागोन होननानै क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि इन्सपेक्टर हिमाद्रि तालुकदारा बेबायदि बुंथियो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्कस लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्कस इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रोमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।